गुरुदेव कालीचरण दिनैहाय थैनायनि सान फालिनाय जादों। बे जाहैबाय स्वरूप स्थिति प्रसार संसदनि दैदेननायाव जोंनिनो जेनेखि परमहंस शिबनारायण स्वामीनि बर'नि गेजेराव प्रथम शिष्य गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ दिनैनि दिनाव थैनाय जादों। बे जाहैबाय 1938 मायथाइयाव थैदों। बेनिफ्राय दिनै 10 थारिख बे 25 बैसाग बे 25 बैसागआव थैदों। दा बर'नि गेजेराव सामाजिक राजनितिक शिक्षा बायदि बायदि आयदायाव बा बिफानाव बियो बर'फोरखौ जौगाखांहोदोंमोन। जायनि थाखाय बेखौ बर'फ्रा जाथिनि गुरु होननानै बेखौ मानिबोदों। ओंखायनो बिनि नामनि सिगां जोङो बयबो बेखौ गुरुदेव होननानै बर'फ्रा गाबज्रियो। दा बेबायदि हिसाबै जाथिनि थाखाय गासिबो आयदायावनो बियो जौगाखां होदोंमोनब्ला होमब्ला जोङो दा स्वरूप स्थिति प्रसार संसदनिफ्राय गुरुदेवा जेरेखम बर' जाथिखौ दैखांनो नागिरदों, जोंनि बर' जाथिफ्रा सब किसु बिथिङावनो जाहाथे गावजों गाव एना एनिखौ गारलायलायनानै बेनिफ्राय आरो जातिफोरखौ मोजाङै फोसाबलांनो थाखाय सब किसुआवनो दावगालांनो थाखाय जोङो दिनैनि मिटिंनि गेजेरजों बा दिनैनि नैबे धर्म सभानि गेजेरजों बर' जातिखौ आह्वान खालामो। जाहाथे गुरुदेवनि थालांनाय आगानजों जोङो आगान होनानै बिनि माखासे आद्रा खामानिखौ मावलांनानै बर' जातिनि थाखाय जों खामानि मावनो हायो। बिनि थाखाय आङो बा जोङो स्वरूप स्थिति प्रसार संसदआ दंनायमानि जेसेबांनाखि बर'नि अनगायैबो गुबुन मानबफोर दङ, मानसिफोर दङ, सुबुंफोर दङ, बिसोरनावबो बे मेसेजखौ हरनो नागिरदों। जाहाथे बयबो धर्मजों सोलिनानै गावनि आखल आखु सुभाब सरित्र बेफोरखौ फोसाबनानै लानानै जाहाथे गावबागाव हारिखौ, गावबागाव जातिखौ, गावबागाव न'खरखौ, गावबागाव गथ' गथायफोरखौ मोजां लामाजों लाबोनो हायो। बे मोनसे मेसेजखौ आङो हरनाय जाबाय आरो। हाबाफारियाव बेनि अनगायै गुबुन गुबुन जायगायावबो जादों एखे टाइमफ्राव? एखे टाइमाव जोङो लायाखै दासिमबो। सेन्ट्रेल बडिया गुरुदेबनि जेनोखि थैनाय सान, बे थैनाय सानखौ मोनफा मोनफा आनसलिकफ्राव बा डिस्ट्रिक्टफ्राव बिदिनो हरनाय जायो। बेनिफ्राय आरो बिनि जेनोखि जोनोम सान दंमोन 5 बैसाग, बे 5 बैसागआव बियो जोनोम जादों। 1960 मायथाइ 5 बैसागआव बियो जोनोम जादों। दा बे 5 बैसागखौ प्रत्येक आनसलिक कमिटि जेसेबांनाखि जोंनि स्वरूप स्थिति प्रसार संसदआव दङ बा जिल्ला कमिटिबो दङ, बेफोरनि कमिटिनि आखायाव हगारना होनाय जादों। बिसोर गावबागाव ओनसोलाव थांनानै बे माबाफोरखौ खामानिफोरखौ मावहैनो हागोन। अर्थात 5 बैसागखौ बियो मावनो हागोन। खिन्थु सेन्ट्रेल हिसाबै स्वरूप स्थिति प्रसार संसद हिसाबै जोङो बे 25 बैसागखौ जयै मावनायनि मोनसे थांखिखौ लादों आरो। दिनैनि सानजों लोब्बा लाखिनानै आथिखालनि जे लाइमोनफोरखौ नोंथाङा गाज्रि जानाय लोंनाय, गाज्रि हाबानिफ्राय जानगाराव थानो थाखाय मा खावलायनो सानो? बेथ' मोजां खोथा। बे जेनोखि सोंलु दं बियो आं बेखौ खुब सापर्ट खालामो। जाहाथे दा बर्थमान जोंनि बर'नि गेजेराव जानाय लोंनाया बारानिफ्राय बारा जाबोदों। जायनि फलाव गुरुदेबआ रौबारि जथि आश्रमाव थानाय जेनोखि उल्थासारा होननाय मोनसे जायगा दङ, बे जायगायाव 1929 मायथाइयाव मोनसे मिटिं खालामदोंमोन बिराद गिदिर। बेखौनो थामथि बर' महासम्मिलन होननानै बुंदों। बे थामथि बर' महासम्मिलनाव मोनसे खोथा 1 नाम्बार माबायानो जाहैबाय, प्रस्ताबानो जाहैबाय, थांखियानो जाहैबाय बर' जातिर अभिशाप स्वरूप जौ बर' समाजर পৰা সম্পূৰ্ণৰূপে বিলুপ্তি घटवा। बेखौ लादोंमोन आरोखि बियो गुरुदेबआ। जाहाथे बर' जातिनिफ्राय बे जौआ सम्पुर्ण भाबै फुरा भाबै जोबस्राङो आरो जाखारफुनाय जेनोखि गथ' गथायफोर दङ जोंनि हारिनि, बे जौजों खुनु सम्पर्क थाया। बिनि थाखायनो गुरुदेबआ बे नोजोर होनानै, भबिसतखौ नोजोर होनानै बर' जातिनिफ्राय जाहाथे बे जौखौ नागारनो होनो हायो, बेखौ बियो लादोंमोन आरो। दा बेहाय लाइमोनफ्रा एसे बे माबाफोरखौ एसे सिन्था खालामनांगौ जाहैबाय। जाहाथे जोङो बेबायदि रागियेल जिनिसफोरजों जों थायाबालानो प्रत्येक लाइमोनफ्रानो जाहाथे गावनि देहाफोरखौ नायनानै, गावनि भबिसतफोरखौ नायनानै, गावनि
सोलोंनायफोरखौ नायनानै बा शिक्षाफोरखौ नायनानै जाहाथे बे रागियाल जिनिसफोरनिफ्राय गोजानाव थायो बेखौबो जोङो सुरुप स्थिति प्रसार संसदआ सिन्था खालामदों ओमफ्राय जाहाथे प्रत्येक लाइमोनफ्रानो धर्मजों सम्पर्क थानानै जाहाथे मोजां आगानखौ होयो बिनि थाखाय जोङो बिसोरखौ आह्वान खालामो आरो आथिखालनि जे लाइमोनफोरखौ जोङो धर्मनि सायाव माखासे गोहैलो गोसोखौ जों नुयो बांसिन गाज्रि आखल आखु जे धर्मआव लाइमोनफोरखौ नांथाबनो थाखाय मा खालामो जोंनि जेनाखि आदिगुरु परमहंस शिबनारायण सामि बियो बुंदों माने बोराय बयसाव बोराय अबस्थायाव धर्मखौ अध्ययन खालामनांगौआ खुब गोब्राब होनना बुंदों ओंखायनो जेरेखम जोंनि रावआव बुङो बर'फोरनि खुगाफोरनि बा बिदिनो माबा खुगायाव बुङो औवाखौ फोदबनोब्ला गोरलैयावनो फोदबनांगौ गोरायाव फोदबनो हाया होमब्लासो बे औवाया दबगोन फेंनो हागोन दा गोराबाथ' बेखौ हानाय नङा बेबायदि हिसाबै लाइमोन अबस्थानि अर्थात उन्दै समनिफ्रायनो बेखौ फोरोंनायनि मोनसे राहा जों लानाय जादों ओंखायनो दाब दाब जायगायाव बे मोनसे धर्मय खामानिफोरखौ मावनो थाखाय बेजों लोगोसे सोलोंथाइनि शिक्षाखौ होनो थाखाय दाब दाब जायगायाव बे सुरुप स्थिति प्रसार संसदआ स्कुल गठन खालामदों बे स्कुलनि गेजेरजोंनो माध्यमजोंनो जोङो बिसोरनि आखल आखु सभाब चरित्रफोरखौ फोरोंनाय जायो जानाय लोंनाय गासिबो फोरोंनाय जायो जाहाथे जोंनि बर'नि गेजेराव बे धर्मनि गेजेरजों फैनानै बर'फोरखौ मोजां भाबैनो मोनसे मोजां लामाजों राजनितिकानो हक शिक्षानो हक बा जानाय लोंनायानो हक सब किछु बिजनेस थिंजायनो हक मोजां भाबै जाहाथे आखल मोजांजों थांनानै जाहाथे बर' जाथिया मोजां उन्नति खालामो बिनि थाखाय जों धर्मनिखौबो लानानै गथ' गथायफोरखौ फोरोंनायनि मोनसे राहाखौ जों लादों आरो जाय बेक्तिया धर्मआव थायाब्ला सासे सुबुं एबा सासे बेक्तिया माबायदि नस्थ' जानो हागौ होनना सानो मानसिनो मोननै जिनिस नांगौ बेबहारिक आरो पारमार्थिक होननानै बुंदों पारमार्थिकआ जाहैबाय इसोर सम्बन्धीय जेनाखि खामानि मावनाय धर्मीय खामानि मावनाय धर्मीय खामानि मावाब्ला मानसिनि जेनाखि संसार जानाय बा सोलिनाय बेफोर खुब गाज्रि जाना फैयो थिग बेबायदिनो बेबहारिकबो नांगौ बेबहारिकआ जाहैबाय मावनाय दांनाय जानाय लोंनाय बेफोरखौ मावनाय बेखौ बेबहारिक होननानै बुंदों दा बेबहारिकजों पारमार्थिकजों अतप्रोत भाबै जड़ित दङ नोङो बेबहारिकखौ मावनोब्ला पारमार्थिक नांगौ अर्थात धर्मीय मोनसे खामानिखौ मावनांगौ नङाब्ला बेबहारिकआ जाफुङा बे बेबहारिकखौ जाफुंहोनोब्ला धर्मनि खामानिखौ मावनांगौ नङाब्ला बे खामानिया आसखान्दा जाहैगोन आरो धर्मखौ जुदि नोङो मावनोब्ला होमब्ला बेबहारिकखौबो नोङो नांगौ जाहैबाय नोङो धर्म मोनसे दिनैहाय जेनेबा धर्म सभा खालामदों बाहाय बेबहारिक गेजेरजों फैगोन बिनि मावनायनि गेजेरजों फैगोन मा फैगोन थाखा फैसा बायदि बायदि फैगोन अर्थ फैगोन बे अर्थ नङाब्लाथ' खुनु खामानिखौनो जों मावनो हाया दा अर्थबो नांगोन जोंनो बेबहारिक बेफोरो आरो जोंनि खामानि दामानि बेफोरखौबो नांगोन दा अर्थ नङाब्ला धर्मआबो थांनानै थानो हाया थाखा फैसा नङाब्ला धर्मआबो थानो हाया दा मोनसे बेबायदिनो अनुष्ठानफोर खालामनोब्ला धर्मीय अनुष्ठानफोर खालामनोब्ला जोंनो थाखा फैसा नांगौ बेबहारिक नांगौ मोननैजों अतप्रोत भाबै जड़ित दं आरो दा बेबहारिकखौ जाफुंनोब्ला धर्मीय नांगौ धर्मखौ जाफुंनोब्ला बेबहारिक नांगौ जों मावा दाङाब्ला थाखा फैसा बुथुमाब्ला बे धर्मआबो साक्सेस जानाय नङा जाफुंसारनाय नङा बाहाय अनेक खरसफोर दङ दा ओंखायनो बेबहारिक पारमार्थिक बे मानसिनि जिबनाव मोननैबो दङ आरो जेरेखम दाउसिना उरायनोब्ला गांखं मोननै नांगौ गांखं मोनसेल' जों उरायनो हाया बियो आकाशाव जेब्लाबो अख्राङाव जेब्लाबो उरायथिनो हाया जोंबो मानसियाबो आथिं थोंनै नांगौ आथिं थोंनै नङाब्ला जोङो थोंसेल'जों माबा मोनसे होग्रांनानैसो जों बारबाय लावथिफोरजों जों बारनांगोन आथिं थोंसेल'जों जों जेब्लाबो मोजाङै भाबै थाबायलांनो हाया थिग बेबायदिनो मानसियाबो मुलुग संसाराव थांनानै थानोब्ला होमब्ला बे बेबहारिक आरो पारमार्थिक धर्म आरो कर्मखौ नांगौ होननानै बुंदों आरो लाइमोनफ्रा माबायदि बाहागो लादों दिनैनि फैनानै आं नुफैनो मोनबाय जे बाहाय लाइमोनफ्रा खुब मोजां भाबैनो एखेबारे बाहागोखौ लादों ओमफ्राय लाइमोना जुदि बेबायदिनो धर्मीय खामानियाव जुदि हेफाजाब होयोब्ला धर्मनि खामानियाव जुदि धोरोम फालिनायाव जुदि बियो बेबायदिनो बा लाइमोनफ्रा सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा जुदि ओंखारबोयोब्ला होमब्ला बे धर्मखौ जोङो मुलुगनि गेजेराव मोजां भाबै प्रसार खालामनो हागोन आरो बयनिबो गेजेरावनो बे सत्य धर्मखौ बा ब्रह्म धर्मखौ जोङो माने सोनानै होनो हागोन बेखिनिखौ आं आसा खालामदों ओमफ्राय दिनैहाय आं नुफैनानै खुब गोजोननाय मोनदों बाहाय माने खुब
जोंनि धर्मिय जेनोखि ब्रह्म धर्मनि बा सत्य धर्मनि मानसि बेफोर खुब बाहागो लाफैनायखौ आं मोजां मोनदों प्रत्येक जायगानिफ्रायनो फैदों ओमफ्राय बे एलेखानि जेसेबांनाखि सेंग्रा सिख्लाफोर दङ बे सेंग्रा सिख्लाफ्रा खुब खामानिखौ मावदों धर्मिय मोनसे खामानियाव बिसोर हेफाजाब होदों गावखौ परिश्रम खालामनानै धर्मखौ रैखा खालामनाय बेखौ प्रसार खालामनायाव बिसोरखौ हेफाजाब होनाय बायदि आं नुनो मोनदों आं खुब गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोननिसिम गिबियाव आं साबायखर बावग्रोबाय दिनै आं नैबे बेंटल बेवहाय फैनानै जे जोंनि ब्रह्म धर्मनि बिफा होननांगोन जों गुरुदेब कालिचरन ब्रह्म दा बेहाय आङो हांख्रायनानै लाबोजानाय हिसाबै आं दान्दिसेनि थाखायबाबो नुजाफैबाय आं जोबोद गोजोननाय मोनदों बे धर्मिय अनुष्ठानाव दान्दिसे जोंनि धोरोमारिफोरजों नुजानानै आंनि गोसोआवबो मोनसे गोजोननाय मोनदों आसा खालामदों धोरोमनि गेजेरजों समाजखौ फोसाबलांगोन बेले बेजेया जोबस्रांलांगोन आरो गाव गावबो धोरोमनि लामायाव आगान सुरनानै गावनि जेनोखि लेथ्रा गोसोनि गाज्रि साननाय हनाय गासिबो धोरोमनि गेजेरजों स्रां जागोन बोस्रांलांगोन आं बेखौनो आसा खालामदों आरो बेवहाय फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय दानि लाइमोनफोरखौ नोंथाङा मा फोरमायो बिथांमोना जे धोरोमाव दासिमबो मोजाङै अरनायखौ जों नुनो मोना लोंनाय जानाय बेराफारसे नोङो सैथो खामानियाव गैयै बायदि नुनो मोनो बेफोराव माबा मोनसे मेसेज होगोन नामा आं बे बेलायाव बुंनो नागिरदों दिनै जिहेथु धोरोमनि गेजेरजोंबो हाजोब्ला समाजारि माखासे आफादफोर दङ बिनि गेजेरजोंबो हाजोब्ला परिबेसजोंबो जालांबाय आरो मोनसे मा होननांगौ बेखौ जोङो बिराद फिसाफोरखौ बोसोन होसेयावबो फिसाफ्रा दिनैबा मानोबा बिमा बिफानि बुंनायखौ बोसोनखौ मानियाबाला आन्दो खारखोमा दिनै बेफोरबायदि गाज्रि मोनसे माबायाव आगान सुरलांबाय गाज्रि लामायाव आगान सुरलांबाय आसा खालामो जों धोरोमनि गेजेरजों जोङो बेखौ बोस्रांलांनो नाजागोन आरो जों गामि जोङो सेंग्रा सिख्लाफोरखौबो बाध्य खालामनांगोन जे धोरोमारि सावरायनायफ्राव जाहाथे जोंनि गथ' गथायफ्राबो थाफायो आरो गियानखौ लायो होमब्लानो आं सानदों बे धोरोमनि गेजेरजों जोंनि गथ'फोरनि दिनै गाज्रि लामाजों थांनाया निस्सय एसेब्लाबो खमायबोगोन आरो इयुनाव बियो लासै लासै जोबलांनायनि लामायाव दं आरो बिनि थाखाय खिन्थु धोरोमल' नङा समाजारि आफादफोराबो बिनि थाखाय फरायसा आफादानो जा बर' थुनलाइ आफादानो जा बर'नि जेसेबां आफाद दं बेफोरखौ जों फोसाबलांनांगोन मानोना दिनैनि दिनाव जों नुदों जोंनि माखासे धोरोम दं जेनेबा ख्रिस्ट' धोरोमनि मानसि बेवहाय गासिबो सेंग्रा सिख्लाफ्रा खिन्थु बाहागो लायोलाय गथ' गथायाबो फिसा मोनसे बिजाब लानानैब्लाबो बिसोरो गिर्जायाव हाबो दा जोंबो बे लामाखौनो लानांगोन आरो ब्रह्मआनो जा बाथौआनो जा जोंबो बेबादिनो गथ' गथायखौ लानानै आवगायलांनांगोन होमब्लानो लासैनो जोबलांगोनखौ आं आसा खालामदों बेहाय खुंफुं आफादनि जानानै जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि 88थि थैनाय सानखौ सिडली चिरां आनसलिकनि सिङाव थानाय बेंटल प्राइमारियाव साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाय जादों दा बे खुंफुंनो लानायाव आलासिफोरखौ जोङो हांख्रायहरनाय जादों घनसम बसुमतारी आरो निर्मल चन्द्र बसुमतारी आरो अधिनायक हिसाबै बिश्वनाथ नार्जारी आरो बिनद चन्द्र ब्रह्म बेनिफ्राय टेपेस्वर ब्रह्म बिथांमोनखौ गाहाय आलासि हिसाबै हांख्रायहरनाय जादों बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जानाया जाहैबाय गुरुदेब कालिचरननि 88थि माने थैनाय साननि थाखाय बेखौ खुंफुंनो लानाय जादों बबे जायगानि बाहागो लाफैदों बेवहाय बाहागो लाफैनाया
सनितपुर, धेकियाजुलि, अदालगुरि, गसाइगाव, मुसलपुर, क'क्राझार गोबां जायगानिफ्राय बे जायगायाव आरो गवालपारानिफ्राय बे जायगायाव सफैनो हानाय जादों।